थांखिया जाफुङागौ मानि जोङो जिरायनाय गैखाया रायजोफोर नङा होमबा जिरायनोबो मोनखानाय नङा जिरायब्लानो जोंखौ मोसाया बारसिनगोन नङा होमबा ओंखायनो बारसिन जानो नाङाब्ला मा खालामनांगोन जोङो जिरायनो नाङा आरो आं दहायनो सिगाङाव गान खननानै बुंखादों बै मोननै सुक्तिया जाबाय जोंनि जिरायथ'नायसोमोन ओरैनो थाथ'लाबायनानै बिफां सायाव जिरायनायसोमोन खिन्थु दिनै जिरायथैनायखौसो जों नांगौ बेखौ नाजाबोनानै जों दिनै बे आयदा माबायाव बे आयदासिम जों सफैबाय आरो दिनै दैदेनगिरिफोरा जोंनो गासिबो फोरमायजोब्बाय ओंखामखौथ' जों मोनजासिगोन बादियानो मोनबाय आङो नङा होमबा आसाम सरकार आरो भारत सरकारा मथा मथि ओंखाम ओंख्रिखौ संबाय बायदि मोनदों आङो जों मोनजासिगोन आरो बे ओंखाम मोनजाहाङावनो आं दासो जागोन होननानै दसेयाव बेरायहैबाय खिन्थु ओंखामा जोबनो हागौ ओंखायनो रेडि जादों मोनाब्ला जों जिराया बड'लेण्ड मोनाब्ला जों गोजोना बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया बड'लेण्ड मोनाब्ला जों गोजोना
हान्जा बिखायाव समायना बड'लेण्ड जिबफोरनि बे हायावनो थांना थानि ग्रोम ग्रोम समायना रायजो जाफोरनि